खुलुमबाय रायजोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौ बरायबाय। दिनै आङो नोंथांमोननो खोन्थिनो नागिरदों जोंनि गान्दालङा बेप्टिस्ट मण्डलीनि गय बागान। बेयाव गासै 4 बिगा 1 कथा गय बागान दोङो। दिनै बेयाव खामानि मावबाय थादों नै बेरा खानाय रायजोफोरा। नायदो रायजोफोरा खामानि मावगासिनो दोङो। नै मावगासिनो दोङो रायजोफोरा बेरा खादों गयनि गय बागानाव। नै जोबोद गिदिर गया 4 बिगा 1 कथा दोङोनो। बे गयाव जुदि फिथाइ थायोब्ला बोसोराव 4 लाखआथ' फैखागोनखा। नै रायजोनि खामानि मावनायनि ओंखामबो संदों रायजोफोरनो जाहोनो थाखाय अमा बेदर लाबोदों। नै नायना लादो रायजोफोर। जोंनि गान्दालङा बेप्टिस्ट मण्डलीनि गय बागाना नै बेफोरबायदि फ्राय देरहांबाय, गिदिर गिदिर फिथाइ थायनायबो जाहांदों आरो गोदानबो दोङो।